दैमारि सारखौ स्ल' पयजन होमारबाय नामा? साफ्रोमबो बर' माहारिफोरनिसिम खुलुमनाय जासिहरबाय। थांनाय 7 तारिखाव ससियेल मिडियायाव बेखेवनानै होबाय रन्जन दैमारि सारखौ बिटिसिआव हरनाय जासिगोन। बे मोनसे सोमोनांथाव बाथ्रा आरो गोजोनथाव बाथ्राबो मानसिफोरनि थाखाय। बेयाव जों बर'फ्रा माखासे आसाम सरकारनियाव बा भारत सरकारनियाव बा बिटिआर सरकारनियाव जोंनि दानि बिटिसि चिफ बिथांमोननियाव जोङो कुइसन खालायनांगौ। मानो खालायनांगौ? खोथाया जाहैबाय बिटिसिआव पार्मानेन्ट जेलफोर दं, बेयाव मानो दोनहरा आरो गुवाहाटीनिफ्राय मानो बिटिसिआव हरनोसै? बे मोनसे सोंलु। आरो बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मानो दोनगोन? बेबो मोनसे गिदिर सोंलु। खोथाया जाहैबाय जों जायफोरखौ जायनि महरा जायनि गोसोआ गोसोम बिसोरखौ जों दावखा होननानै बुङो बर'फ्रा, नङा होमबा? बै हारसाफोरखौ जों दावखा होननानै बुङो। बे दावखाफ्रा मा साल गेलेदों बेसो मोनसे सोंलु। जों साननो गोनां बाथ्रा जे बिटिसिआव हरनाय जासिगोन होननानै। बिनि बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा बर'फोरा कुइसन खालायनांगौ। आरो गिख्रंथाव बाथ्रा बियो। जों खोनानो मोनबोदों उपेन्द्रनाथ ब्रह्म, जायखौ जों बड'फा मुङै मोनथिनाय जायो, बिथांखौ बे दावखाफोरा स्ल' पयजन होनानै बुथारदों होननानै जों मोनथिनाय जादों। सल' बायदि खुगा खुगा जिथु सोलिबोनाय सल', बे समाव जों जोबोर उन्दैमोन, जों मिन्थिया। नाथाय जों खोनानो मोनबोदों जे स्ल' पयजन होनानै बिथांखौ बुथारनाय जादों। अब्ला बे बाथ्राया दिनैनि समाव आरो रज'बावनो नागिरदों नामा? दैमारि सारखौ स्ल' पयजन होनानै बिटिसिआव दैथायहरनो नागिरदों नामा? बे सोमोनांथावना कुइसन, सोंलु सिखारदों। गिख्रंथावना बाथ्रा, जों साननांगौ गोनां बाथ्रा। बिटिसिआव दैथायहरनायनि उनाव बिटिसिआव बिथाङा मुंख्लं जालाङोब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन? बिटिसिनि सुबुंफोरानो जागोन नामा? बिटिसिनि सरकारानो जागोन नामा दायनिगिरिया? बे जोबोर सोमोनांथावना बाथ्रा, साननो गोनां बाथ्रा। आरो पार्मानेन्ट जेलफोराव मानो दोना? बड'लेण्ड गेस्ट हाउसआवसो दोननाय जागोन। बे सोमोनांथावना बाथ्रा। जों बेखौ एसे साननांगौ आरो कुइसन खालायनांगौ। मानो होनना बुङोब्ला पार्मानेन्ट जेलाव दोनोबा गभर्नमेन्टनिनो दाय जागोन। आरो आसामाव थैयोबा, गुवाहाटीयाव थैयोब्ला आसाम सरकारनि दाय जागोन बा सेन्ट्रेल सरकारनि दाय जागोन। बेखौ गिनानै बिथांमोना दिनै बिटिसिआव हरनो नागिरदों नामा? आरो सरकारि बेबस्थायाव दोनालासिनो बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोनहरनायनि थिरांथा लानायनि मेन उद्देश्यआ मा? ना दैमारि सारखौ स्ल' पयजन होमारबाय नामा? बे बर' माहारिफोरनि गोसोआव, माइनाव माहाय साननांगौ गोनां बाथ्रा। बे सोंलुआ जोंखौ दिनै मा होनगोन, गोजांस्राव होदों। आंथ' थानो हायाखै, सानबाय थादों आङो। बर' रायजो राजाफोर, बे सोंलुखौ जोङो सोंनांगौ ससियेल मिडियानि गेजेरजोंब्लाबो। जोङो आसामनि गिबि मन्थ्रि बा बिटिआरनि चिफ बिथांमोनाव जोङो सोंनांगौ बे सोंलुखौ। खार'ना मा? जोंहाबो मिथिनांगौनि अधिकार दङ। जुदि बिथांमोना जोंखौ मिन्थिहोआब्ला बिनि जाहोनखौ, अब्ला जों सानना लागोन जे बड'फाखौ सिथारनाय बादिनो दैमारि सारखौबो सिथारनो नागिरदों नामा? बे जोंनि थाखाय गिख्रंथाव, सोमोनांथाव बाथ्रा।